खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 29 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 29 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरैनो बे अरुणोदय स्किमनि फैसा सोगोननि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ दा नोंथांमोना नैबे एलपीजी गेसनि थाखायबो एबा संग्रा गेसनि थाखायबो 250 टाका नोंथांमोना फैसा मोननो हागोन दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों सरकारि फायखानानि बागैबो आपडेट खोन्थाहरगोन पीएम उजाला स्किमनि बागैबो आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरगोन आरो बेनिफ्राय रेशन कार्ड जब कार्ड पीएम किसान सीएम ट्रिपल स्किम दा बेनिफ्राय फार्मार आईडी रेजिस्ट्रेशन खालामनाय दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै मानो होनोबा नोंथांमोना बांसिन आंनिसिम नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो माने सोंहरबाय थायो आरो नोंथांमोना गोबानो फैसाखौ माब्ला मोननो हागोन बायदि बायदि होनना नोंथांमोना सोंहरगासिनो थायो आरो दा नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना आगस्टनि 1 थारिखआव जेरैबादि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों दा बेखौ जोङो गनायनानै लायोबा नोंथांमोना आगस्टनि 1 थारिखआव मोननो हागोन नाथायबा नोंथांमोननिसिम दिनैसिमाव बिथाङा मोननै मोनथामसो डेट होबाय मालाबा 2-3 होनो मालाबा 1 थारिखआव होनो दा बिनिफ्राय आगस्ट मास मोनोबा खै थारिखआव मोनगोन दा बेखौ बुंनो हाबावसो दा जेखियानो जा मानो आगस्ट मासावथ' नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन नाथायबा बेसेबां फैसा मोननो हागोन दा बियो जोंहा दिनैसिमबो फिक्स जानानै फैयाखै मानो होनोबा जोंनि नैबे आसाम सरकारा बाजेटखौ लाथ'वाखै बाजेटखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरगासिनो दंखायो नैबे जुलाइनि गिबि सप्तायावसो लागोन दा बे बाजेटखौ जुदि बिथांमोना लायोबा जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ जोङो 1250 टाकानिफ्राय बारायनानै 3000 खालामनोसै दा बिनि थाखाय जोङो बाजेटखौ लानाय जाबाय होननानै बिथांमोना जुदि बाजेटखौ लायोबा नोंथांमोना सानना लादो आगस्ट मासनिफ्राय अरुणोदय स्किमनि जै 3000 फैसाखौ नोंथांमोना मासै मास मोनबाय थानो हासिगोन होननानै नाथायबा बेयो जोबोद माने गोजाननि बाथ्रा होननानै आं बेखौ बुंनो थाङो बेयो जागोना जोबोद आसाया खम अब्लाबो नोंथांमोननि नैबे अरुणोदय स्किमनि फैसाया एसेबाबो बारायखागोनखा दा नोंथांमोना बेखौ आसाखौ लानो हागोन नैबे आगस्ट मासाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोयोबा नोंथांमोना 1250 टाकानि जायगायाव ओरैनो नोंथांमोना आगस्टआव 1250 टाका फैसाखौ मोनबाबो जेबो नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोना मानो होनोबा एसे उनावनो 1250 टाकानिफ्राय एसे बुरजा फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन जेनेबा 1500 2000 नोंथांमोना बेबादिखौ मोनहैनो हागोन नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाबानो फैगासिनो दङ नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय दा बेखिनियावनो जोंहा माबा नाम दाननाय बायदिसिनानि जोंहा माने खौरां बेबादिबो मोननो हानाय जादों नाथायबा बेफोर खौरांफ्रा माबायदि जानानै दं आं बेखौ जेबो बुंनो थाङा जेखियानो जाया मानो आगस्ट मासाव जेब्ला अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोगोन ना दा अब्ला जों बेहाय माने गोबांनिफ्रायनो मिथिना मोननो हागोन नोंथांमोना सोर मोननो हायो सोर मोननो हाया जेनेबा सिगाङाव जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जे फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन दा नोंथांमोना सोरनाव फैसा हाबनाय हाबै सोरनावबा हाबाबा मा जाहोननि थाखाय हाबाखै जा दा बेफोरखौ जोङो मिथिना मोनजोबनो हागोन आगस्टआव फैसाखौ सोनाय लोगो लोगोनो नाम दानमारदोंबा दानमारगोना दानमाराखै बेखौ जोङो आगस्टआवनो गासैबो मिथिना मोनजोबगोन दा बेनिखायनो आगस्ट माससिम नोंथांमोना बयबो नेनानै थानो नांसिगोन अब्ला जों मोजां मिथिना मोननो हागोन नाम दाननाय बायदिसिनानि जा जोङो खोनालाबाय थादों दा बेफोर नंगौबै नंगौना नङा बेखौ दा बेथ' जाहैबाय अरुणोदय स्किमनि फैसाया नोंथांमोना आगस्ट मासाव मोननो हासिगोन 1250 टाका फैसानि नोंथांमोना बारा मोनगोनखौ एसे आसाखौ लानो हागोन दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना थांनाय जानुवारि मासनिफ्रायनो संग्रा गेसनि थाखाय एबा एलपीजी गेसनि थाखाय 250 टाका नोंथांमोना फैसा मोननांगौमोन नाथायबा बेखौ मावफुंलाङाखै जोंनि नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा इलेक्सननि सिगाङावदै बिथांमोना जानुवारि मासनिफ्रायनो सोनो होन्दोंमोन नाथायबा बेखौ बिथांमोना मावफुंलाङासै मानो होनोबा बिथांमोना बाजेटखौनो लायाखैमोन बे स्किमनि थाखाय दा बेनिखायनो बे जा बिथांमोना 250 टाका फैसा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बेनि बाजेटखौ नैबे बिथांमोना जुलाइयाव लानो थांगासिनो दङ बाजेटखौ जुलाइयाव लासिगोन दा बेनिखायनो बाजेटखौ जुदि जुलाइयाव लायोबा नोंथांमोना सानना लादो नैबे सेप्तेम्बर अक्ट'बर आगस्टआव नोंथांमोना मोनथाराबाबो सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्राय एलपीजी एबा संग्रा गेसखौ नोंथांमोना बुकिं खालामनाय लोगो लोगोनो 250 टाका नोंथांमोना फैसाखौ अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनाय लोगो लोगोनो माने सोजाबना होफागोन दा बेनिखायनो जुदि
जुदि 1250 थाखा सोयोबा नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन मासाव एलपिजि गेसनि थाखायबो गासै 1500 नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै फैसाखौ मोननो हानाय जाहैगोन। नाथायबा मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेबो जाहैबाय जोंनि नैबे बिटिसि आव दिनैसिमबो नैबे 250 थाखा फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाय जायाखै। जोंनि नैबे बिटिसि नि बाहेराव गासिबो मालाय एप्लाइ खालामना जोंहा जोबनानै थांजोबबाय। जोंनि बिटिसि आव इलेक्सन जादोंमोन नालाय बे एप्लाइ खालामनाय समाव दा जोंहा गासिबो इलेक्सनाथ' दायो जोबजोबबाय इलेक्सनखौथ' दायो बुंनानै जेबो लाब गैला। नाथायबा दिनैसिमबो नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना नैबे एलपिजि गेसनि थाखाय 250 फैसानि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोननाय जायाखै। फर्मखौ नोंथांमोननिसिम दिनैसिमबो रानना होनाय जायाखै। दा बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसि निया उनावसो मोनहैनो हागोनखौ आसाखौ लानो हागोन। मालाय एप्लाइ खालामजोबनाय बिथांमोननिया गिबियाव मोनग्रोनो हागोन एलपिजि गेसनि 250 थाखा फैसाखौ। नाथायबा जोंनि नैबे बिटिसि निया हले एसे नेनो नांगोन मानो होनोबा जोंनिया दिनैसिमबो एप्लाइ खालामनायानो जोबाखै। जायफोर कार्बि आलंनि धेमाजिनि दा बिनिफ्राय बिनि अनगायैबो ओरैजाय सनितपुरनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टफोरनि नोंथांमोना माने बिटिसि नि जायफोर बाहेरनि नोंथांमोननिया एप्लाइ खालामनायाथ' जोबखाबाय नालाय दा नोंथांमोना मोननो हागोन। थाबैनो नोंथांमोना मोननो हासिगोन बेखौ। दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया नैबे रेशन कार्डनि जा नोंथांमोना मोननो हागासिनो दङ दायो माइरंखौथ' मोननो हागासिनो दङ। बेथ' जाहैबाय माइरं होनाया जोंनि नैबे भारत सरकारनि। दा बेनिफ्राय आसाम सरकार नोंथांमोननिसिम जा दालि सिनि संख्रि जानाय थाव 1 लिटार होनायनि बाथ्राखौ नोंथांमोननिसिम फ्रियाव होनो होननानै बाथ्राखौ जा नोंथांमोननिसिम होदोंमोन दा बेखौ नोंथांमोना आगष्टनि 1 थारिखनिफ्रायथ' मोननो हासिगोन। नाथायबा गोबाङानो माखासेया मोननो हानाय नंला। मानो होनोबा जोंहा भेरिफिकेसन जादों बायदिसिना नोंथांमोना निउसावबोथ' निस्सय नोंथांमोना नुखादों जानो हागौ रेशन कार्डनि थाखायनो बायदिसिना गोदान रुल लाबोनाय आयेन लाबोगोन बायदिसिना जोङो खोनानोबो मोननो हानाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खुगानिफ्रायनो। दा बेखौ जोङो नोजोर बोयोबा नैबे रेशन कार्डनि थाखाय जोंहा गोदान माखासे नियमा फैनो थांगासिनो दङ। नैबे जुलाइयाव बिथांमोना माखासे नोंथांमोननि थाखाय मुलाम्फा होनो थाखाय बिथांमोना बाजेटबो लागोन रेशन कार्डनि जै। दा बेनि अनगायैबो बिथांमोना माखासे गोदान आयेनफोर बिथांमोना लाबोगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय। दानोथ' जेरै नोंथांमोना केवाइसि होफिननांगासिनो दङ केवाइसि होनायाबो जोंहा जागासिनो दङ। दा आरो बेजों लोगोसेनो जेनेबा न'खराव गारि मटर थायोबा साख्रि आवला थायोबा बायदि जोंहा दायो सोलिगासिनो दं। आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै दाख्लै बावैनो खोन्थाहरखांबाय। दा बेनिखायनो गोबांनियानो बेहाय रेशन कार्डआ दानजागोन। दा रेशन कार्ड दानजानाय लोगो लोगो नोंथांमोना अरुणोदय जायफोर मोननो हायोमोन दा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फायाबो नोंथांमोननिया हाबनाय नङा एबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौबो मोननो हायै जाहैसिगोन। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा जेखियानो जाया मानो नैबे जुलाइनि गिबि सप्तायावनो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन रेशन कार्डनि थाखाय जोंहा मा गोदान नियम फैयो। दा बिनिफ्राय आरो नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हागोन आरोबाव रेशन कार्डनि जै। दा बेखौ नोंथांमोना नैबे जुलाइनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मिथिना मोनजोबनो हागोन। दालि सिनि संख्रि बेखौथ' 1 केजि खरै नोंथांमोना मोनजोबनो हाखागोनखा। आरो बेजों लोगोसेनो जानाय थावखौबो नोंथांमोना फैसा होनालासिनो आगष्ट मासनिफ्राय मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हासिगोन। मोनखागोन आरो नोंथांमोना 100% आं बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। दा बिनिफ्राय रेशन कार्ड जायफोर गैजाया एप्लाइ खालामनायनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन। नोंथांमोना नैबे आगष्टनि उनाव गासैबो एप्लाइखौ खालामबानो जाबाय। नोंथांमोननिसिम आं भिडिअ लाना फैनाय जागोन नोंथांमोना माबोरै रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बेफोरनि बागै। दा थिग बेबायदिनो जब कार्डनि एप्लाइखौबो नोंथांमोना नैबे आगष्टनि 1 थारिखफोरनि उनफोराव नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोगोन जब कार्डखौबो नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै बहा थांनानै एप्लाइ खालामहैनो नांगौ फर्मफोरखौ बोरै फिलआप खालामना नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नांगौ आं बिनि बागै नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरनाय जागोन। दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय। मानो होनोबा आङो आगष्ट मास मोननाय लोगो लोगो एबा आगष्टनि सिगाङावनो जुलाइनि जोबथा सप्ताहालागै आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ बानायनानै होगोन। दा बिनिफ्राय नैबे PM उजाला स्किमनि जायफोर नोंथांमोना गेस मोननो हायाखै नोंथांमोना गेसनि थाखाय गोख्रैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। मानो होनोबा नोंथांमोना फ्रियावनो गेसखौ मोननो हायो संग्रा गेसखौ। दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना PM उजाला स्किमनि सिगाङाव गेसखौ मोनखांनायमोनबा दा नोंथांमोना निस्सय केवाइसिखौ होनानै लादों जानो हागौ। मानो होनोबा केवाइसिखौ नोंथांमोना होनानै लायाबा नोंथांमोना साबसिडिनि फैसाखौ मोननो हाया। जायफोर PM उजाला स्किमनि गेसखौ मोननो हानाय नोंथांमोना केवाइसिखौ होबासो नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव जेब्ला नोङो गेसखौ बुकिं खालामगोन अब्ला 370 थाखा 380 थाखा 90 थाखा बेबायदि फैसा हाबो। दा बेबायदिया नोंनिया हाबनाय नङा जुदि नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाबा। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बेनिखायनो PM उजाला स्किमनि जायफोर गेसखौ मोननाय जाहाथे नोंथांमोना गेसनि साबसिडिनि फैसाखौ मोनबाय थानो हायो बेंक एकाउन्टाव बिनि थाखाय गोख्रैनो केवाइसि होनानै लायो। नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लाथारबानो जाबाय।
दा बेनिफ्राय PM किसाननियाबो थिग बेबादिनो जोंहा दायो आपडेट ओंखारना फैदों जोंनि नैबे आसामावबो दायो फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनायनि बागै जोंहा सावरायनाया सोलिबायानोसै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो दाख्लैबावसो बिनि बागै गावनि ससियेल मिडियायाव बिथाङा माबा खालामदों टुइट खालामना खोन्थाहरदों एबा पस्ट खालामदों बिथाङा फेसबुकआवबो दा बिथाङा बेहाय बुंदों जेनेबा गासिबो स्किमफोरनि मुलाम्फाफोरखौ मोननो थाखाय आबादारिफ्रा नैबे फार्मार आइडिखौ खालामना लायो बेनि थाखाय बिथाङा माखासे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम पस्ट खालामना होदों बेनिखायनो बे कम्पालसरियाथ' जाखागोनखा मानो होनोबा आबादारिफ्रा गासिबो मुलाम्फाफोरखौ बोरै मोननो हागोन फार्मार आइडि थाबासो सेन्ट्रेल सरकारनियानो जा आसाम सरकारनियानो जा दा नोंथांमोनाव बे फार्मार आइडिया खालामनाया थाखायोबा नोंथांमोना माने गासिबो स्किमनि माबाखौ मुलाम्फाखौ नोङो इलिजिबोलबा माने सिदायै मोननो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो नैबे PM किसाननि मुलाम्फाखौ सोर मोननो हायो PM किसाननि फैसाखौ सोर मोननो हायो आबादारिफोरासो मोननो हायो दा बेनिखायनो आबादारिफ्रा गासिबो नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगोन बे कम्पालसरियाथ' जाखागोन एसे उनाव बेखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरगासिनो दं आबादारि नोंथांमोननिसिम गासिबो नोंथांमोना फार्मार आइडिखौ दानो रेजिस्ट्रेसन खालामना लाखानानै दा जोंहा एसेबां माने मानसिफ्राबो खालामखायाखै नालाय दा बे समावनो जोबोद सान्सा मोजां आरो बानायना लाखायोबा नोंथांमोना PM किसाननि थाखायबो कम्पालसरियाथ' जाखाबायानोसै बेलेग बेलेग रायजोआव दा बेनिखायनो जोंनि नैबे आसामावबो जाखागोनखा मानो होनोबा PM किसाना जाहैबाय बे स्किमा जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारनिसो स्किम जोंनि नैबे आसाम सरकारनि स्किम नङा दा बेनिखायनो बेयो कम्पालसरियाथ' जाखागोनखा नोंथांमोना बेखौ एसे नेबानो जाबाय दा जेखियानो जाबाय अब्लाबो आं खावलायनाय थाखाबाय फार्मार आइडिखौ नोंथांमोना गोख्रैनो खालामना लायोबा नोंथांमोननि थाखायनो जोबोद मोनसे मोजां होननानै आं बेखौ सानो मानो होनोबा PM किसाननिल' नङा गोबां स्किमफोरनि मुलाम्फाखौनो नोंथांमोना मोननो हागोन जुदि नोंनियाव फार्मार आइडिया थायोबा दा बे जाहैबाय फार्मार आइडिनि आपडेटआ दा बेनिफ्राय नैबे सरकारि फायखानानि बागै आं नोंथांमोननिसिम मैयाना दाख्लैबो आपडेटआव खोन्थाहरनाय जादोंमोन मैयाथ' आं भिडिअ होनाय जायाखैमोन दाख्लैसो मोनदां एसे सिगाङाव आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन जेनेबा सेकेन्ड किस्तिनि फैसाया सोरबा मोनदों होननानै बेखौथ' माने नुनो मोननाय जादों मोननायखौ नाथायबा गोबाङानो मोनाखैबो होननानै नोंथांमोना बुंहरदों दा बेबादिनो आरो बिथांमोना अफिसियेल बिथांमोना खामानि मावनायनि सायाव जाहैबाय बिथांमोना जेनेबा जिअ'टेकनिखौ खालामबाय अब्लाबो सौहरनायनि सायाव बे सोनारगोन आरो सोरनियावबा नोंथांमोननिसिम फैसाखौ सौहरदों सोरनियावबा सौहराखै बेबादि आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोनाबो जुदि 9,000 फैसाखौ मोनखांनानै जिअ'टेकजों नोंथांमोना खालामना हरबायबा निस्सय नोंथांमोनाबो एसे उनाव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय 3,000 फैसाखौ दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेनिफ्राय CM ट्रिपल स्किमनि एप्लाइ खालामनो थाखायथ' गासिबो नोंथांमोना रेडि निस्सय जाखाबाय जानो हागौ बेंक एकाउन्टफोरखौ आधारजों लिंक खालामना लाखाजोब्बाय जानो हागौ गावबागावनि नामफोरखौ मोजाङै थि खालामना लाखाजोब्बाय जानो हागौ डकुमेन्टसफ्राव नोंथांमोना मानो होनोबा एप्लाइखौनो नोंथांमोना एसे उनावनो खालामनो मोनसिगोन एप्लाइ खालामनाया जोंहा एसे उनावनो जाथारसिगोन नैबे बाजेट लाखासिगोन बे CM ट्रिपल 3.0 स्किमनि थाखाय जुलाइ मासाव दा बेनिफ्राय बाजेट लाखांनायनि उनाव देग्लाय बोसोरावनो आरो जायखिजाया सेप्तेम्बर अक्ट'बर मासनिफ्राय जायखिजाया हमना लाबानो जाबाय बे मासफोराव नोंथांमोननिया एप्लाइ खालामनाया जागायगोन होननानै बिनिफ्राय फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना सासेयाव 5 लाख करि फैसाखौ मोननो हागोन खेबसेनो बेबादिबो मोननो हानाय नङा 5 लाख डाइरेक्ट नोंथांमोननिसिम सोना हरगोन बेखौबो नोंथांमोना साननो नाङा गिबियाव नोंथांमोननिसिम माखासे फैसाखौ हरगोन बिनि उनाव माखासेखौ हरगोन बे फैसाखौ नोंथांमोना मावनानै एसे देखायनांगोन आरो बिनि उनावसो नोंथांमोना किस्ति बेसिसाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन इनस्टलमेन्ट बेसिसाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन दा बेबादिसो नोंथांमोननिसिम होखादों नालाय डाइरेक्ट जोंनि नैबे आसाम सरकार 2 लाख फैसाखौ होआखै जोंनि नैबे BTC सरकारासो 2 लाख बेबादि डाइरेक्ट होनाय जादों नाथायबा BTCनिखौ मा बुंबावनो दा BTCनि रायखांनाय लोगो लोगो BTCनि 2 लाख फैसानि एप्लाइखौ इलेक्सननि उनाव जागोन बेबादिथ' नोंथांमोना बयबो खोनाखादोंमोन मिथिखादोंमोन नाथायबा दिनैसिम जेबो खबर गैया दै दा बियो माब्ला जागोन बुंनो हाला दा जेखियानो जाबानो नोंथांमोननिसिम जेब्ला इलेक्सनाव रादायखौ होदों देग्लाय बोसोराव आरोबाव जाबावगोन होननानै दा बेखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय देग्लाय बोसोराव BTCनि 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाया जागोनखौ आरो जायाबा नोंथांमोना बयबो सोंखारिनो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरखानायबो थाखाबाय एप्लाइ जायोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनानै BTC सरकारनिफ्राय 2 लाख फैसानि चेकखौ नोंथांमोना डाइरेक्ट थख'खौ नोंथांमोना मोननो हायो डाइरेक्ट खेबसे नोंथांमोना 2 लाख फैसाखौ मोननो हागोन चेक नोंथांमोना मोननो हागोन बेंक एकाउन्टआव नोंथांमोना माने गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव बेखौलाय मा बुंबावनो नोंथांमोना बयबो बेखौ मिथिना मोनजोबखायो चेकखौलाय नोंथांमोना मा खालामनांगौ बेखौ नाथायबा माखासे मानसिफोर दङ सोरबा मिथिया चेकखौ माने न'आव दोनबाय थायो बिनिफ्राय चेकआदि एक्सपायार जाबाथाय गैला बे फैसाया दा बिनि थाखाय आं बेखौबो बुंहरनोसै नोंथांमोना चेक मोनोबा जिखुनु जाया
सेकआनो जा बे सेकखौ मोनोबा नोंथांमोना लोगो लोगो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव बेखौ डिप'जिट खालामहैनांगौ अब्लासो नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबगोन नङाबा फैसा नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबा दा गोबाङानो माने दाख्लै सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसाखौ बेबायदि खालामना लादों सेकखौ मोनबाय दानो मानो नांगौ फैसाखौलाय होननानै माने सेकखौ दोनबाय थाबाय जोबथेनानै उनाव गैला सेकआ एक्सपायार जाबाय बेंकनि ब्रान्सआव थांबा गैला सेकआ एक्सपायार जाबाय आरो बहा जाबावनो बेलाय दा बेबायदि नोंथांमोना रावबो खालामना बेखौबो आं नोंथांमोननिसिम बुंहरखानाय थाबाय मानो होनोबा गोबांनिखौनो बेबायदि नुनो मोननाय जादों दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय आरो बेनिफ्राय दंफां गायनायनिखौ आं बावबायसो दंफां गायनायनि 25,000 फैसानि खामानियाथ' जोंहा मावनाया जागायखाबायानोसै आरो दा बेखौ नोंथांमोना फैगोन बोसोराव मोनगोनखौ आसाखौ लादो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ आसाखौ माने नोंथांमोना मोनखागोन आरो फैगोन बोसोराव 100% नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोनगोन फैगोन बोसोराव बोसोरसेनि उनावनो होगोन होनना बुंखादों नालाय फैगोन बोसोराव नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानि माबाफोर भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंनांगौ दङबा सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होदो ओरैनोथ' बेबायदि मेजर जेबो इम्पर्टेन्ट जेबो आपडेट ओंखारना फैयाखै अब्लाबो माखासे नोंथांमोना सोंहरबाय थायो नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन